हेलो फ्रेंड्स, बरायबाय माय बड टेक्स चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन जे जोङो अल सेंट्रेल स्केमानो जा एबा स्टेटआनो जा गासैबो जोङो माबादि स्केमफोर दङ एबा स्केमफोरखौ जों बोरै सार्च खालामनानै जों नायनो हायो बेफोरखौ नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन। जोङो दायो सोलिबाय थानाय स्केम आरो एबाउट माखासे गोदान निउ स्केमफोर दंबावो नामा बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन एबा नोंथांमोना गावनो सार्च खालामनानै नागिरनो हानाय मोनसे राहाखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनानै लानो हानाय जागोन। दायो आङो बेबायदि मोनसे अफिशियेल साइटआव दंफैयो। नोंथांमोना बेहाय नुनो मोनदोंना माइ स्केम। नोंथांमोना जायखिजाया मोनसे ब्राउजाराव माइ स्केम बेबायदि टाइप खालामनानैनो सार्च खालाम, अब्लानो बे इन्टारफेसआव नोंथांमोना सफैगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय नुनो मोनदोंना बेवहाय सेलेक्ट खालामनांगौ नोंथाङा बेनि सिङाव हाबनानै जों नायनो थाखाय। बेवहाय नोंथाङा नुनो मोनदों हेल्प आस फाइन्ड द बेस्ट स्केम फर इउ। नोंथाङा बेखौ नोंथांनि नांगौ बादि स्केमफोरखौ बेहाय नागिरनानै लानो हागोन। बेवहाय प्लिज सेलेक्ट इउर स्टेटखौ सेलेक्ट खालामनानै बेफोरबायदि स्टेप बाय स्टेप जों बारलांनो हायो आरोना। बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय नेक्स्टआव थांनो हायो। बेनिफ्राय जुदि नोंथाङा बेखौ इन्टार खालामाबा नोंथाङा बेहाय मोनसे नुनो मोनदों बेवहाय स्किप टु रिजाल्ट, बेहाय क्लिक खालामबाबो खेबसेनो हाबहैबाय आरोना। अब्लानो लोगो लोगो बियो साइटआव हाबहैगोन आरोना। अब्ला नोंथाङा बेवहाय नायनो हायो अल अभार इन्डियानि माखासे स्केमफोरा बेवहाय नुजायो आरोना। बेवहाय नोंथाङा नुदों इनडाइरेक्ट टेक्स इन्टार्नशिप स्केम इन सेन्ट्रेल बर्ड अफ इनडाइरेक्ट टेक्सेस एन्ड कास्टम्स बेफोरबायदि नुदोंमोन ना। बेहाय गोबां नोंथाङा जेरैहाय पि एम किसान बायदिसिना गोबां गासैखौबो नोंथांमोना नायनो हागोन आरोना। बेहाय अल गासैबो दायो नोंथांमोना बेखौ गोरलैयै सार्च खालामबा बेवहाय मोनसे नुनो मोनदों लेफ्ट साइडजों मोनसे मिनिस्ट्रि नेम, बेहाय सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना नायनो हायो आरोना। बेहाय डिपार्टमेन्ट वाइसआव एबा केटेगरि वाइसआव नोंथांमोना बेखौ नायनो हानाय जायो। मिनिस्ट्रि अफ एग्रिकालचार बेफोराव क्लिक खालामोब्लानो बेयो माने सेलेक्ट जाबाय आरोना। बेहाय एग्रिकालचार सेक्टरनि आन्दाराव गासैबो मा स्किमफोर दङ बेफोरो बेहाय फैगोन आरोना। नोंथांमोना बिदि नायनो हागोन। जेरैहाय किसान क्रेडिट कार्ड नोंथाङा बाव नुनो मोनदों। बेनिफ्राय गोजौआव नोंथाङा नुनो मोनदों नेसनेल एग्रिकालचार मार्केट, माने इनाम पर्टेलनि गेजेरजों नोंथाङा रेजिस्टार खालामनो आन्दार स्टेट गासैखौबो माखासे जिनिसफोर नोंथाङा क्रप्स मावनायफोरखौ बेवहाय सेल्स खालामनायनि मोनसे राहा दं आरोना। बेनि गेजेरजों नोंथाङा खुलिनानै लानो हानाय जायो, रेजिस्टार खालामनानै लानो हानाय जायो। बेहाय नोंथाङा नुनो मोनदों बेहाय एर' नुदोंना, बे क्लिक खालामबानो नोंथाङा बेनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप एप्लाइनि प्रसेसखौबो नोंथाङा रोंगोन। बेनिफ्राय किसान क्रेडिट कार्ड बेफोरबायदिनो नोंथाङा नोंथांनि स्किमफोरखौ नागिरनानै बेहाय नायनो हायो आरो मिथिनानै लानो हानाय जायो आरोना। बेहाय स्टेट होननानै बुंनाय लोगो लोगो गासैबो माखासे स्टेटफोरनि स्किमफोरा बेहाय नुजाफैगोन। एबा नोंथाङा फार्स्टनि साइडआव दहाय आं जेरावहाय दिन्थिदोंमोन बेहाय स्टेप केटेगरि वाइसआव नोंथाङा क्लिक खालामनायजों खोथा जागोन आरोना। बेहाय एग्रि क्लिनिक्स एन्ड एग्रि बिजनेस सेन्टार स्किम बेफोरबो मोनफा मोनफा स्किमफोर आरोना। बेफोर गासैबो नोंथांमोना नोंथांनि स्किमफोरखौ बिदिनो नायनो हायो आरोना। दायो बेहाय नोंथांमोना नुनो मोनदों नेसनेल मिसन अन नेचारेल फार्मिं, बेफोरबो एग्रिकालचारनि सेक्टरावनो केटेगरि वाइसै बेहाय एग्रिकालचार सेक्टराव जोङो सेलेक्ट खालामबाय नालाय बेवहाय एग्रिकालचार सेक्टरनिल' गासैबो फैबाय थासिगोन आरो। बेवहाय लेफ्ट साइडजों केटेगरिखौ नोंथाङा जुदि बोखारोबा बेवहाय अल स्किमफोरा फारि फारि फैगोन आरोना। बेफोरबायदिनो नोंथांमोना नोंथांनि स्किमखौ एबा खोनानाय स्किमफोरखौ जों नायनो हायो आरो बिनि माखासे क्राइटेरिया, एलिजिबिलिटि क्राइटेरिया आरो बिनि पर्टेल अपेन बेफोरखौ जोङो बे अफिसियेल साइटनि सिङाव हाबनानै जोङो नायनो हायो। दायो आं जास्ट बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयारल' खालामदों जे जोङो स्किमफोरखौ जों बोरै सार्च खालामो एबा स्किमफोरनि सोमोन्दै जों बोरै एबाउट बेफोरनि नलेज जों बोरै मोननो हायो एबा बोरै मिथिनो हायो। बिनि सायाव बे भिडिअआ नोंथांमोननो हेल्प होगोन। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम, जाहाथे नोंथांमोन नोंथांनि लोगोखौ हेल्प होनो हानाय बायदि। दायो नोंथांमोना सापर्टिं कमेन्ट हाजासे खालाम। जोबनाय फारसे आं नोंथांमोनखौ खावलायबाय नोंथांमोनहा बेफोरबायदिनो माखासे अफिसियेल साइटआव हाबनानै बिदिनो नागिरनो हागोन आरोना स्किमफोरखौ। थेंक इउ फर वाचिं लोगोफोर, बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिन